Hello guys, आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय नै आं दायो हाबानि मेहेन्दि आखिदों नै आंनिनो फ्रेन्ड आरोना आंनिनो फ्रेन्ड लोगोथार आरो बिनि हाबा बेयाव लेंहरनायखाय नै दा मेहेन्दिबो आखि सुरु खालामदों नायलांबाय थादो लोगोफोर फाइनालखौ जोबजासे नाय मेहेन्दि फाइनाल लुकखौ नायबानो जाबाय Dahi ang aki geser nang may logofor na lang may tado final look na tado logofor dahi ang geser nang may aksi na ni dahi ni lang may taban sabay final look ang mabagi jay na lang may tado logofor skip kalam na nga video ko na lang may ta ayo liang ya cuma ni Ay, nahan. Siak sekarang bayi logofor dahi sus dong bawa ngam zagroin siang Kali rati pasabi suku silik milik aja bu. apa juga harus juga dengan ya lah gue ki kuria kona nake bisuri
आखायानो गैया नांनिया नै लोगोफोर दायो फारसे हाबाय दायो मोनसे दंबावो उनथिंजायनि आं खलमान खेबनांगौ आखाइनिफ्रायनो गामसा बोरायलाय फालायो ओमफ्राय दे नै खेबगासिनो आङो आं मिथिया गाइसमोन कमप्लिट जाबाय दायो कमप्लिट जाबाय बेलथायलाय सोर सोर दं ए ओमफ्राय माबायाव ए फैनोबा फैनो हागोन बिसिनाव आरो